खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मणिपुराव आयेन बेरेखायै हाबफैनाय म्यानमारनि सा 38 सुबुंखौ म्यानमाराव दैथायहरफिनबाय। सुबनखाता गोजौ फरायसालिया गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जायगा मोनबाय। कुवेतनि गंसे बिल्डिंआव अर खामनायनि जाहोनाव भारतनि सा 39 सुबुङा खामथार जादों। ड्राग्स फालांगियाव लोब्बा थानायनि दायाव त्रिपुरा पुलिसनि सासे कनस्टेबलआ हमजादों। गुवाहाटीआव खावनाय गारिजों लोगोसे साब्रै हमजादों। जम्मु काश्मीराव रैखाथि हानजा आरो थिउरियानि गेजेराव गावलायनायाव सानै थिउरिया आरो सासे CRPF जवाना बुथारजादों। गुवाहाटी ट्रेन भारायाव गोबां गान्जा आरो नोगोद 25,110 रांजों लोगोसे सासे हमजादों। अम्बुबासि मेलानि समाव आनजाद लानो मोना होननानै फरायसालिफोरखौ कामरुप मेट्र' जिल्ला बेंगिरिनि बिथोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मणिपुर सरकारनि नखर बिफाना बर्डार पुलिसनि जोहै आसाम राइफल्सनि हेफाजाबाव गासै सा 38 म्यानमारनि नोगोरारिफोरखौ बृहस्पतिबारखालि मरेननि इन्टिग्रेटेड चेक पस्टजों म्यानमाराव बारहोहरदों। मणिपुर रायजोनि गिबि मन्त्रि एन बीरेन सिंहआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय मार्च 2024 आव म्यानमारनिफ्राय गासै सा 6,746 सुबुङा आयेन बेरेखायै मणिपुराव हाबफैदोंमोन। बेनिनो सा 38 खौ बृहस्पतिबारखालि गिबि एबा सेथि हानजा महरै दैथायहरफिनदों। मख'नो गोनांदि आथिखालाव म्यानमारनि आयेनारि थासारिया मोजां नङा। बेनिखायनो मणिपुर आरो मिजोरामनि सिमाजों आथिखालाव गोबां म्यानमारनि सुबुंफ्रा भारतआव हाबफैनानै आश्रय लाफैदों। सुबनखाता गोजौ फरायसालिखौ गोजौ गेजेरारि फरायसालि महरै फोजौनाय जाबाय। भारत भुटान सीमा ओनसोलजों नांजाबनानै थानाय गंसेल' सुबनखाता गोजौ फरायसालिखौ गोजौ गेजेरारि फरायसालि महरै बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि बुंथिगिरि काथिराम बर'आ बृहस्पतिबार सानखालि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। बाक्सा जिल्ला भारत भुटान सीमा सुबनखाता ओनसोलाव थानाय बे नायल' जाल' गंसेल' सुबनखाता गोजौ फरायसालिखौ 1969 इं मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। गिबि गायसनजेननाय समनिफ्रायनो गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों सौसिबोनानै सुबनखाता गोजौ फरायसालिखौ गेजेर गोजौ फरायसालि महरै गनायथि मोननायखौ सुबनखाता ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि गणेश चन्द्र शर्माया गोजोननाय फोरमायो। लोगोसे बिथाङा बे ओनसोलनि फरायसाफोरा लामानि मोजां फोनांजाबथाय आरो दिरिं दैमायाव दालां गैयिनि थाखाय गोजान जायगायाव थांनानै फरायसाफोरा सिगाङाव गोजौ गेजेर फरायसालियाव सोलोंथाइ लानो हायै जेंनाया दा सुबनखाता गोजौ फरायसालिखौ गोजौ गेजेरारि फरायसालि महरै फोजौनायनि उनाव गोबां फरायसाफोरानो सोलोंथाइ बिथिङाव मदद मोनगोनखौ मिजिंथियो। लोगोसे बिथाङा फरायसालियाव थाखो खथानि जेंना आरो फोरोंगिरिनि गोनांथि जानानै थानायखौबो फोरमायो। बेनि थाखाय थाबैनो सुफुंनानै होनो थाखाय आसाम सरकार आरो BTR सरकारखौ खावलायो। कुवेतआव खामानि मावनो थाहैनाय भारतनि सा 39 सुबुङा थाग्रा बिल्डिंआव अर खामनायनि जाहोनाव खामथार जादों। गासै सा 49 सुबुङा अरजों खामथार जादों आरो सा 50निबो बांसिन सुबुङा जोखोम जानांदों होननानै सुलुङाव फोरमायदों। बे दुखुनांथाव खौरांखौ मोननानै बृहस्पतिबारखालि भारतनि बायजोआरि मन्त्रि एस जयशंकरआ लोगो लोगोनो कुवेतनि बायजोआरि मन्त्रि आब्दुल्ला आली आल आहियाजों फनाव रायलायनानै जाथायनि सोमोन्दै सुलाद लायो आरो गासैबो नांगौ बायदि राहा खालामनानै होनांगौ होननानै बुंहरो। त्रिपुरा आरो मिजोरामनि सिमायारि ओनसोल दामसरायाव 25 कौटि रां बेसेननि गासै 2 किल'ग्राम हेर'इन ड्राग्सजों लोगोसे त्रिपुरा पुलिसनि सासे कनस्टेबलआ हमजादों। अदेबानि गुबुन सासे ड्राग्स फालांगिरिखौबो त्रिपुरा पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय पुलिस कनस्टेबलनि मुंखौ सिपाहिजला जिल्लानि कनस्टेबल शाहिदुर रहमान आरो गुबुन सासे ड्राग्स फालांगिरिनि मुंखौ जासिमुद्दिन होनानै सिनायथि होदों। सा त्रिपुरा जिल्लानि SP पबानन्द चक्रवर्तीया मिथिहोनाय बायदिब्ला गासै मोन 177 पेकेटआव बे 2 किल'ग्राम हेर'इनखौ मोननो हादोंमोन।
गुवाहाटी नोगोरमानि बशिष्ठ ओनसोलाव पुलिसा गंसे खावनाय गारिखौ हमनो हादों। हाजोनि थागिबि 28 बोसोर बैसोनि दिलबार हुसैन मुंनि सासेखौ पुलिसा हमग्रोनो हादोंमोन। बेनि उनाव दिलबार हुसैननि सिमान लानायाव गासै 3 सिखावफोरखौ पुलिसा हमनो हाबावो। काटाबारिनि नूर इस्लाम देवान, बिरनिहाटनि इब्राहिम आली आरो खानापारानि डेभिड नंग्रमोनखौ पुलिसा खानो हायो। साब्रैबो गारि सिखावखौ पुलिसा जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै शिलंआव फोरमायदों। जम्मु काश्मीरनि जम्मु ओनसोलाव बादेराहानि गुदु हाग्रायाव रैखाथि हानजाया सार्च अपारेशन खालामनानै 2 टिउरियाफोरखौ गावथारदों। अदेबानि बे इनकाउन्टाराव सीआरपीएफनि सासे जवानाबो मुंख्लं जानांदों। मख'नो गोनांदि जम्मु आरो काश्मीरनि खोला बाहागो जम्मु ओनसोलनि काठुआ जिल्ला, धोडा जिल्ला आरो रियासी जिल्लायाव थांनाय 72 घन्टानि गेजेराव पाकिस्ताननिफ्राय एलओसी बारबोनानै फैनाय लश्कर-इ-तैयबा टिउरियानि खेबथाम गोजौ गाग्लोबनाया आथिखालाव रैखाथि हानजा आरो रायजो राजाखौ दलरै थानो होआखै। सिगां रियासी जिल्लायाव गंसे बासखौ गाग्लोबनानै गासै 10 हान्थियारिखौ बुथारग्रोदोंमोन आरो 33खौ जोखोम खालामदोंमोन टिउरियाफोरा। बेनि उनाव धोडा किश्तवाड़आव रैखाथि हानजा एबा इन्डियान आर्मिनि गंसे कनभय गारियाव जानला-मानला गुलि गावनायाव गोबां आर्मि जवानफोरा जोखोम जानो गोनां जायो। बेनि उनाव मंगलबार खालि जम्मु ओनसोलनि काठुआ जिल्ला हिरानगराव 2 लश्कर-इ-तैयबा टिउरियाफोरा सासे सुबुंखौ गावथारलाङो। अदेबानि उननि समाव रैखाथि हानजाया सासे टिउरियाखौ गावथारनानै बेनिफ्राय गोबां गुलि बारुदजों लोगोसे एके सिरिजनि राइफलखौ बोखांनो हादोंमोन। सोनाब गुवाहाटी टेरेनपारायाव पटासिल आमबारि थानानि पुलिसा मोनसे नखराव सिग्रोमनानै गोबां बिबांनि गान्जा, भां आरो निसा एबा फेहोग्रा खफ सिरापजों लोगोसेनो गासै नोगोद 25,110 रां जब्द खालामनो हादों। बे खामानिजों लोब्बा थानाय मोहम्मद रहिमुद्दिन लस्करखौ पुलिसा खायो। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मोहम्मद रहिमुद्दिन लस्करनि न'आव सिग्रोमनानै निसा एबा फेहोग्रा नेट्र'जेपाम टेब्लेट, 4,040, 575 ग्राम गान्जा आरो 14 बथल फेहोग्रा खफ सिराप मोननो हादोंमोन। पुलिसा मोहम्मद रहिमुद्दिन लस्करनि मबाइल फनखौबो जब्द खालामनानै आथिखालाव नायबिजिरनायनि खामानिखौ जागायबाय होननानै मिथिहोदों। गुबुन बोसोराव जेरैहाय गुवाहाटीनि कामाख्या मन्दिर लांगोनायाव अम्बुबासि मेलाखौ गाजा गोमजायै खुंबोदोंमोन, बेबायदिनो देग्लायबो फैगौ 22 जुननिफ्राय 26 जुनसिम सानबानि थाखाय अम्बुबासि मेलाखौ खुंनो लानायलाय बे मेलानि समाव फरायसालिफोरा जेबो आनजाद खुंनो मोना होननानै कामरुप मेट्र' जिल्लानि जिल्ला बेंगिरिया बिथोन जारि खालामनानै फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरनो बिथोन हरदों। बेनि अनगायैबो रावबो एनजिअ एबा सुबुंफोरा मेलायाव एरैनो जानाय आदार आरो लोंग्रा दैफोरखौ बेसेन लायालासे राननानै होनो मोननाय नङा होननानैबो बिथोन जारि खालामदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।